नाङैनो माखासे उइंसनि सायावहाय इन्टारेक्शन लानायखौ नुनो मोनबाय थादों। दिनैबो अदालगुरि भैरबकुन्द बेयावहाय इन्टारेक्शन लाइमोनफोरनि बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मा बुंगोन? खोब साक्सेस होनना बुंनांगोन। जों जाय मिशनखौ लानानै खामानि मावबाय थादों बेयो जाबाय जोङो 40टा समष्टियाव सेन्ट्रेल कमिटि युथ उइंआ 40टा समष्टियाव 40टा समष्टियावनो 100 युथ्सफोरखौ लानानै जोंहा मोनसे सावरायलायनाय बा 100 युथ इन्टारेक्शन होननाय मोनसे प्रग्राम, जाय प्रग्रामनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय जायफोरा फरायफुबाय थादों, जायफोरा फरायनाय गारबाय, जायफोरा बेकार बिसोरफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय। जोङो मोनसे मोजां फिडबेक मोनदों। जोंनि ओनसोलाव थानाय जाय युथफोर बिथांमोना सरकारखौ मा मावजानो लुबैदों आरो बिथांमोननि लुबैनाया मा, आरो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो मोनबाय जे बिथांमोना थारैनो मा लुबैदों आरो जोङो सरकारा मा मावदों बेखौ बिथांमोननो फोरमायनाया जोंनि सरकारनि दायित्व। आरो जोङो युथ उइं हिसाबै जों मोनसे सिन्था सरसा खालामदों आरो जोंनि सिन्था सरसा खालामनाया शर्ट टार्म नङा, बियो लं टार्म। जे जोंनि राजनिति हान्जाया UPPLआ खालि राजनितिल' खालामनायनि मोनसे बिथांखि लायाखै। फैबाय थानाय जोंनि जेनेरेसन, बे जेनेरेसनखौ मोनसे मोजां डाइरेक्सन होनाय। खारन जों मिथिगौ जे जोंनि ओनसोलाव गोबां सेंग्राफोरा दिनै ड्राग्स एडिक्ट जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेकारनि जेंनाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। बे युथफोरखौ जों बहा एबजर्ब खालामनो हायो, बबे लामाथिं जोङो बा बहा जोङो बेस्थ' खालामनो हायो, बिनि मोनसे जोङो फर्मुला दिहुनदों। आरो बेखायनो दिनै जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ गोबां मोनसे मिशन बानायदों, जेरै पिक मिशन, हेन्डलुम मिशन, गटारि मिशन, बेबायदि गोबां मिशननि गेजेरजों बे सेंग्राफोरखौ जोङो जायफोरा ड्रप आउट जाबाय बिसोरखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्था। दाबो जोङो दिनै मा होनना बुङो, माने पिक मिशननि नेदारलेण्डनिफ्राय सासे एक्सपार्ट फैनानै दायो ट्रेनिं जागासिनो दङ। बाहाय जों बुंदों जे जाय सेंग्राफोरा अमा फिसिनो गोसो बिथांमोना ट्रेनिं लानांगोन। ट्रेनिं लानानै बिथांमोना सार्टिफिकेट मोनगोन। सार्टिफिकेट मोनखांनायनि उनाव सरकारा बिथांमोननो एककालीन मोनसे अनसुंथाइ होगोन आरो बे एककालीन अनसुंथाइनि गेजेरजों बिथांमोना थांनानै थानायनि राहा, बे राहाखौ लागोन। आरो जोंनि टारगेटआ बेनो जे जोंनि ओनसोलाव थानाय बेकार जेंनाखौ जोङो माबायदि फोजोबनो हायो आरो जोंनि ओनसोलाव ड्राग्स जिथु एडिक्टेड बेखौ जों माबोरै खमायलांनो हायो, बेफोरखौ जोङो नायबिजिरदों आरो जोङो बेफोरखौ फोजोबनायनि मोनसे मिशन लादों। दा बेखायनो जोङो दिनै नुबाय जे जोंनि 40टा समष्टियावबो बेकारनि जेंनाया बांबोनायनिफ्राय बांबोगासिनो दङ आरो ड्राग्स जाग्राफोरनि बिबाङा बांबोगासिनो दङ। दा बेखायनो सरकारा दिनै ट्रेनिं होनायनि बेबस्था खालामदों, जे ना फिसिनायनि दिनै ट्रेनिं होदों। बोरमा दिनै गट मिशन खालामदों, बोरमाखौ माबायदि फिसिनो हायो आरो बोरमा फिसिनानैबो जे जोङो थांना थानायनि राहा खालामनो हायो बिनि उदाहरन जों दिन्थिनो लुबैदों। जि दानानैबो जे जोङो जोंनि आइजोफोरा, जोंनि सेंग्राफोरा थांनानै थानो हायो बिनि मोनसे बिदिन्थि नैबे सरकारा होदों। दा बेखायनो खालि राजनितिल' खालामाब्लासिनो सेन्ट्रेल युथआ ब्लक कमिटि युथफोरखौ लानानै बेबायदि 100 युथ इन्टारेक्शन प्रग्रामखौ लादों आरो बियो खोब मोजां मोनसे साक्सेस रिजाल्ट जागोन होननानै जोंहा बिसास खालामदों। बिटिआरआ लाथिख' आरो बिटिआरआव जेबो खामानि जायाखै, लाइमोनफोरनि एमप्लयमेन्ट जिथु समस्या बेखौ सल्भ खालामाखै होननानै अजुहात दङ। मा बुङो? एमप्लयमेन्ट माने माखौ बुजियो? बाहाय जोङो एमप्लयमेन्ट माने सरकारनि एमप्लयबो थायो, गावखौ माने एंगेज खालामनाय मोनसे एमप्लयबो थायो। सरकाराथ' सरकारि साख्रि गासैनोबो होजोबनो
जोबनो हाया बेखौ मिसा बुंना मा जानो जे गासैबो व्यक्तिनो जोङो सरकारि साकरि होनो हाया सरकारि साकरि होनो हायिखायनो जोङो बेबायदि मोनसे सेल्फ इन्डिपेन्डेन्ट गाव थांनानै थानो हानायनि जिथु राहा बे राहाखौ जों लादों थांनाय 17टा बोसोराव बेबायदि मालाबा पिक मिशन जों खोनाफेराखैमोन गड मिशन खोनाफेराखैमोन हेन्डलुम मिशन खोनाफेराखैमोन गतिके दिनै जे बेबायदि मोनसे स्टार्ट जाबाय बेनो जोंनि बिदिन्थि बेखौ जोङो मा होनना बुङो जोंनि सेंग्राफोरनो जों जेब्ला होगोन बिथांमोना जेब्ला बे खामानिनिफ्राय मोनसे रिजाल्ट मोनगोन अब्ला जोङो बिनि फिथाइखौ नुनो मोनगोन सार जों दिनैनि समाव बर'फोराव गोबां इन्टारनेशनेल नेशनेल गेलेगिरि महरै दिन्थिनो हाबाय नाथायबा बिथांमोना बिटिआर सरकारखौ मददनि थाखाय नेनानै दं मा बुंगोन बिटिआर सरकारा मदद होगोन आरो होबोबायबो थादों आं पार्सनेलि दहाय फुङावसो आंनि समस्थियावनो रौतायावनो कपाटियाव सासे माने गल्ड मेडेलिस्ट माने कुम्फु अल इन्डिया कुम्फु चेम्पियनशिप बेहाय गल्ड मेडेल मोनना फैनाय ओरैबायदि दुखिया गथ' जे गथ'आ ग्लभ्स बायनो हाया सेस ग्लभ बायनो हायाखै मा होनना बुङो खर'नि जिथु माने ग्लभ्स बेखौबो बायनो हायाखै आं पार्सनेलि थांनानै बिथांनो गासै ग्लभ्स बायनायनि अनसुंथाइखौ होबोदों बेनो मोनसे बिदिन्थि आरो बिनि बादैबो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय जायफोरा बेबायदि हेफाजाब आरो मदद लुबैदों बिथांमोननो जोङो होबोबाय थादों दिनै जोंनि ओनसोलाव स्पर्ट्सनि जे मोनसे कालचार स्पर्ट्सनि जे मोनसे इनभाइरनमेन्ट फैदों थांनाय 17टा बोसोराव बेबायदि मोनसे स्पर्ट्सनि इनभाइरनमेन्ट जेरावबो गैयामोन दायो गामि गामि ओनसोलाव ओनसोल फुटबल होनाय भलिबल होनाय आरो बिटिआर सरकाराबो जे डुरान्ड काप ISPL खख' इन्टारनेशनेल बेखौ सोर फाथिदों नैबे सरकारासो फाथिदों मालाबाबोथ' थांनाय सरकारा बेबायदि डुरान्ड काप फाथिफेराखैमोन मालाबाबो माने नलेज फेस्टिभेल लिटारेरि फेस्टिभेल माला फाथिफेरदोंमोन बिनि उदाहरन हो जोंथ' मोनसे नङा मोनसे उदाहरन होनो हायो जोंनियाव स्पर्ट्सनि मोनसे हाब जानो थांगासिनो माबायाव बिटिआराव 40टा समस्थियाव 40टा अडिट'रियाम जानो थांगासिनो दङ 40टा समस्थियाव 40टा मिनि स्टेडियाम जानो थांगासिनो दङ इतिमध्ये एप्रुभ जाबाय बिनि फिथाइखौथ' दिनै मोननाय नङा 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव नायबानो जाबाय रायजो राजाफोरा थांनाय 17टा बोसोराव बबे जायगायाव अडिट'रियाम बानायदोंमोन दा जोङो सुजित नार्जारिनि मुङाव मुंख्लं सुजित नार्जारिनि उनाव 40टा समस्थियाव 40टा अडिट'रियाम जानो थांगासिनो दङ बीर सिलागां बसुमतारिनि नामाव 40टा समस्थियाव 40टा मिनि स्टेडियाम जानो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो समस्थियाव 420टा VCDCआव 420टा माने बिनेश्वर ब्रह्म नलेज सेन्टार जानो थांगासिनो दङ बेखौ थांनाय 17टा बोसोराव रावबोथ' बानायाखैमोन दिनै मानिजाथाव जोंनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै माइनाव सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि बेनोथ' जोंनि प्रुफ आरो बिनि प्रुफखौ नायोबा नोंथांमोना वेबसाइटआव बुनानै नाय सोर सोर मोनदों सोर सोर मोनाखै बेनोथ' जल जल पट पट गतिके बिनिफ्राय आरो बांसिन उदाहरन होनांगौ होननानै आं सानाखै बर' हारिमुनि थाखाय माबा सानो नामा येस दायो बर' हारिमुनि थाखाय नोंथांमोना नायबानो जाबाय जे दिनै जोङो मानिजाथाव शिबा घोषणा खालामबाय साननैसोनि उनाव मास मोनसेनि उनावनो बर' हारिमुनि थाखाय जाय बिथांमोना सिनेमा बानायदों बिथांमोना सिनेमाखौ दिन्थिनो थाखाय जोंनि ओनसोलाव कुनु सिनेमा हल गैया दिनै 7टा जोंनि माबायाव बिटिआराव मा होनना बुङो 7 आंनि मिथिनायाव 7 मोनबा जिल्लायाव 7टा मिनि सिनेमा हल जानो थांगासिनो दङ थांनाय 17टा बोसोरावथ' बबेयाव मिनि सिनेमा हल बानायनायमोन नोंथांमोना SOPDखौ नाय SOPDनि EOPआव नायबानो जाबाय जे जोंनाव बिटिसिआव जोंनि रौतायाव दा मिनि सिनेमा हल जानो थांगासिनो दङ जाय जोंनि हारिमु मोजां मोनग्रा हारिमु माने मा होनना बुङो फाव दिन्थिगिरि बिथांमोना गोबां थाखा फैसा खरस खालामनानै फिल्म बानायो फिल्मखौ नायनो फिल्मखौ दिन्थिनो थाखाय जोंना दिनै सिनेमा हल गैया
दिनै सिनेमा हलखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय मिनि सिनेमा हल मोनफ्रोमबो समस्थियाव जानो थांगासिनो दङ 40टा समस्थियाव 40टा मिनि स्टेडियाम जागोन बियो जोंनि थाखाय मोजां रादाब आरो बियो जोंनि थाखाय मोजां मोनसे बिदिन्थि गतिके हारिमु बिथिङाव जोंनि माने मा जानांगौ एक्सपार्ट जानांगौ गेलेनाय बिथिङावबो थिग जानांगोन मा होनना बुङो सोलोंथाइ बिथिङाव थिग जानांगोन अब्लासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने मा होनना बुङो सिमां गेरेमसा हारि दानाय बे गेरेमसा हारिया मोगथां महर मोनगोन दा बेखायनो जोङो हारिनि खहा जानाय हारिनि जोबस्रांनाय बे खामानिखौ मावनाय नङा बेखायनो गेरेमसा माहारि दानायाव जोंनि मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो थिग खालामलांनायनिनो मोनसे बियो मिशन थेंक इउ